बिथांमोना मिथिगौ जे नाङाबा एबा सोमावसाराबा मोननायनि एबा जायखिजाया जोङो मोननो हास्थायनाय एबा डिमान्ड बेखौ मोननायनि मा होनोमोन एग्जाम्पला जोंनियाव बहुद खम दङ बेनिखायनो नाङाबा मोननाय नङा बर'फोराबो थांनाय 52 बोसोर सोमावसारबोबाय आरो दासिमबो 52 बोसोर सोमावसारनानैबो जोङो जोंनि जि थागिबि मोन्थाय जारिमिन मोन्थाय एबा बड'लेण्ड मोननांगौ मोन्थाय बेखौ जों मोनाखै बेनिखायनो जोङो दिनैबो बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे नलबारि फोथाराव बेबायदि ज' जानो गोनां जादों आरो जाय ज' जानायखौ नुनानै हयथ' भारत सरकार एबा आसाम सरकारा बर'फोरनि गोहो बेखौ जोङो नुथों एबा नायनानै लादों जे उननि हाबाफारियाव जुदि मा होनो बर'फोरनो जुदि जि दाबिनाय बड'लेण्ड बेखौ होआबा उनाव बांसिननिफ्राय बांसिन जालांगोन होनना बिथांमोना बे फोथारनिफ्रायनो मिथिना लादों होननानै जोङो सानो आरो दिनैनि बे फोथाराव ज' जानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर आरो आलासिफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरो जे जोङो बड'लेण्ड जायागौ माने बेबायदि सोमावसारनायखौ लाबाय थानांगोन आरो सोमावसारनाया सोलिबाय थागोन जोङो एसे बेखौ बुंनो लुबैदों जे एनडिएफबि आरो एनडिएफबि प्रग्रेसिभजों जोङो जथाय सावरायनानै जोंनि इन्टारल'किटर एबि माधवजों जोङो थांनाय जुलाइ मासाव सावरायनायाव थाबैनो जासिगोन होननानै जों एसे मोनदांदोंमोन इनफर्मेलिबाबो आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ बुंदोंमोन जे जोंनि सोमावसारनायखौ नायनानै गोदान जि हम मिनिस्टार बिथाङाबो थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिदों आरो जासिगोनबो नाथाय नेशनेल डेम'क्रेटिक प्रग्रेसिभनि मानगोनां आगुनि आफादगिरि आरो बिथांखौ एडभाइजारबो होनाय जादोंमोन बिथाङा गावस्रानायनि थाखाय जोंनि सावरायनाया एसे लेहेम जादों होननानै एसे गमोनदों बे सावरायनाया मा होनोमोन गावस्रायामोनबा हयथ' हम मिनिस्टारजों जोंनि सावरायनाया आगष्ट मासावनो जागौमोन आरो बेयावनो एसे रोखा जागौमोन जे जों बड'लेण्डखौ बेसेबांसिम समाव मोनगोन बेखौ जोङो थिरां जागौमोन नाथाय गावस्रानायनि थाखाय एसे डिले जादों हयथ' अक्ट'बरनि गेजेराव सावरायनाया जानो हागौ होननानै मोनसे सोलोंजों जों मोनदों बेयाव जोङो एसे थांनायाव इनफर्मेलि रायज्लायदों जे मा होनोमोन एक्सटेनसन जागोन ना बड'लेण्डआ धेमाजिसिम सहैगोन बेखौ जोङो दाबो एसे थिरां जायाखै नाथाय माखासे डिमान्डआ फुलफिल जाखाबायमोन मात्र पलिटिकेल इस्यु माखासे दंमोन बेयो जानो गोनांल' दंमोन थाबैनो जागौमोन नाथाय गावस्रानायनि उनाव बिपिएफआ जिहेतु सावरायहैनायनि जि बेबस्था खालामदों बिथांमोना माबोरै सावरायहोदों बेखौ जों मिथियाखै नाथाय एसे मिथिनाय बायदिबा बिथांमोना एकर्ड खालामसिगोन बेयाव लन थागोन आरो माखासे डेभेलपमेन्ट पेकेजल' थागोन होननानै बुंदों नाथाय जों बुंदों जे बे लन आरो पेकेजजों जोंहा जोंनि आगुनि लोगोफोर जाय एनडिएफबिफ्रा मुंख्लं जालांबाय जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोना 20,000निफ्राय बांसिन मुंख्लं जालांबाय जोंनि एनडिएफबिनिबो 800निबो बांसिन मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सिमां आरो हास्थायनाया मा जागोन लुबैनाया जागोन आरो बिथांनि मुंख्लं न'खरफोरा मा जागोन बेनिखायनो जों बुंदों जे बिपिएफनि बिबानगिरि बिथांमोनखौ जों सावरायनांगोन बे पेकेज आरो मा होनोमोन लननि जि पेकेज बे जों एकर्डखौ जों मानिनाय नङा आरो जोंनि आफादगिरि बिथाङाबो दासिम जेलाव जोबजाफिनदों लाइफ इमप्रिजनमेन्ट होजादों जोङो बिथांखौ दिहुननायनि बेबस्थाखौ
लागासिनो दं हयथ' थाबैनो जागोन होननानै आसा मोनदों आरो आं आसा खालामदों जे रायजो राजानि आशीर्बाद आरो जोंनि नाजानायजों जोङो थाबैनो मोनफैनो हागोन आं बेनिखायनो दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों गासै रायजो राजा बिथांमोन आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि बिबानगिरि सारमोनखौ जोंखौ एसे हेफाजाब होनानै आफादगिरिखौ दिहुननाय जाहाथे बेबस्था खालामो आं बेखौनो आसा खालामो साबायखर बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय NDFनि गाहाय नेहाथारि बे अनजालुनिसिमबो बे समाव साबायखर थाबाय दसे उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बिबुंथि लाखिहोगोन बे समाव जोंनि गेजेराव नुजाफैदों सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङाबो जोंनि गोबां हाबाफारिफोराव बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होबोदों मानगोनां गलाब बसुमतारी बिथांखौ आं बे समाव मेथाइ रोजाबनानै होनो थाखाय खावलायबाय